खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबावबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे आंनि फेभरेट बाइबेल भार्स नोंथांमोननि गेजेरावहाय लानानै फैदों। बेखौ जों दिनैहाय सोलोंगोन जाहैबाय। स्पेसियेलि बे बाइबेल भार्सआ जाहैबाय लाइमोनफोरनि थाखाय, जोहोलावफोरनि थाखाय। अब्ला जोङो फैदो गोबाव खालामालासिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सोलोंनि। दिनैनि बाइबेल सिरिया जादों जाहैबाय उपदेशगिरिनि 11 बालाबनि 9 सिरि। बेवहाय जोहोलावफोरखौ डाइरेक्टयै थोंजोङै थांखिनानै बुंदों। अब्ला नोंथांमोना खोनासंदो। जोहोलाव बैसोआव रंजानांगौ। जों लाइमोनफोरखौ जोहोलाव बैसोआवनो रंजानांगौ। जों जोहोलाव बैसोआव रंजाखायाब्ला जोङो बोरायोब्ला जोङो रंजानो हानाय नङा। जोङो गोसो जाब्लाबो जोङो रंजानो हानाय नङा। जों जानो लुबैब्लाबो जोङो हानाय नङा। बिनि उनाव मा बुंदों? जेसे दिन नोङो जोहोलावैनो थागोन एसे दिन नोङो रंजा बाजायै थानांगौ। जोहोलाव बैसो थानायावनो नोङो मेथाइ रोजाबनो हानाय समावनो नोङो मेथाइ रोजाब, नोङो मोसानो हानाय समावनो नोङो मोसा, नोङो खामानि मावनो हानाय समावनो नोङो माव। जेसे हायो नोङो रंजा बाजायै था आरो नोङो जेखौनो गोसो जायो बेखौनो माव। मा एसे गेदेर बाथ्रा। नोंनि गोसोआ जेखौ हास्थायदों, नों मोजां मावनो हास्थायदोंबा नों मोजांखौ माव। नोङो जुदि गाज्रिखौनो मावनो हास्थायदोंब्ला नोङो गाज्रिखौनो माव। इसोरा नोंखौ बादा होआखै। नाथाय बेनि उननि सिरियाव जोंखौ मा बुंदों? आन्थाय गोसोखां। मा गोसोखां बेलाय? माखौ गोसोखांनो होदों? इसोरा नोंखौ बुंदों जोहोलाव बैसोआव नों जि गोसो बेखौनो माव। नों जेखौ मोजां होननानै सानो बेखौनो माव, जि हास्थायदों बेखौनो माव। नाथाय गोसोखां होनना बुंदों। आन्थाय गोसोखां। नोङो जेखि मावा, नोङो जियानो मावा मानो, इसोरा बेखौ बिसार खालामगोन। जोबनायाव जोंखौ साबधानबारि होदों। एकदम स्ट्रिक्टलि गोख्रोङै जोंखौहाय बुंदों। बेयाव बादा होआखै। नाथाय इसोरा बेखौ बिसार खालामगोन होनना बुंदों। जोंनि संसाराव थानाय, जोंनि जिउआव मावनाय गासै खामानिखौ इसोरा बिसार खालामगोन। जोङो मोजां मावदोंब्ला मोजांनि फिथाइखौ मोनगोन। जोङो जुदि गाज्रि मावदोंब्ला गाज्रिनि बान्थाखौ जोङो मोनगोन। बेनिखायनो जोहोलाव बैसोआव नों जेखौ गोसो बेखौनो मावोब्लाबो नों मोनसे बाथ्राखौ गोसोखां। नोंनि जिबनाव सानसे बेखौ इसोरा बिसार खालामगोन। आरो बे बिसाराव नों जुदि मोजां मावदोंब्लासो इसोरनिफ्राय नोङो किरिटिनि बान्थाखौ मोनगोन। आरो जुदि नोङो मोजां मावाखैब्ला जोबनायाव लेलाय नांनाय नोरकनि रायजोआव नोङो थांनांगोन। बेनिखायनो इसोरा दिनै नोंखौहाय बेखौ माव, बेखौ खालामहोनाखैब्लाबो, थोंजोंहाय बेखौ जा, बेखौ लोंहोनाखैब्लाबो, जाय खामानिया दिनै पापनि लामायाव थाबायहोयो, जाय खामानिखौ मावोब्ला नोंनि जिउआवहाय गोजोननाय मोना, नोंनि न'खराव गोजोननाय गैया, असान्ति जायो, नांलायनाय जायो, बुलायनाय जायो, जाय खामानिखौ मावोब्ला इसोरनि हुकुमनि बेरेखा जायो, बे खामानिखौ नोङो मावालासिनो इसोरनि फोरोंनाय बाइबेलनि बोसोनजों जोङो दिनै जिउखौहाय दैदेननि। अब्लाना जोंनि जिउआव जोङो जेसेबां खामानि मावाथों मानो इसोरनि बाइबेलनि बोसोनजों जुदि खारोब्ला जोंनि जिबनाव इसोर जेसेबांनाखि बिसार खालामब्लाबो जोङो इसोरनिफ्राय मुकुटखौ मोनगोन। जों इसोरनिफ्राय मोजांनि बान्थाखौ मोनगोन, सोरगो रायजोखौ। मानोना जोंनि थाखायसो हामथिम खालामनानै दोनदों। अब्ला नोंथाङाबो बे सोरगो रायजोआव जुदि थांनो गोसो दंब्ला जोहोलाव बैसोआव नों जेखौनो गोसो बेखौनो माव होननानै बुंदोंब्लाबो इसोरा नैबेयावहाय जोबनायाव बुंदों नोंखौ सानसे बिसार खालामगोन। अब्ला नों बे बिसाराव देरहानो गोनांब्ला इसोरनि थोननाय हुकुम बायदि नों जिउआव मोजांखौनो मावनो नांगोन। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन।